बरायबावबाय दिनै जोङो बोराय बुरै खुरमा बानायनो नागिरदों जों माबायदि खुरमाखौ बानायो नोंथांमोना नायलांदो फारियै बिफाया माबाफोर बुंनोबा बुंदो खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै दिनै जोङो खुरमा सावनो सानदों आंनि बुरैनि चेनेलाव नोंथांमोना अननानै फारियै जोबजासे नायलांदो नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम आं बेखौ नोंथांमोननियाव दानिया जोङो भिडिअखौ जागायलांनोसै खुरमा बानायनायाव जोङो मैदाखौ बाहायनाय जायो दानिया नायलांदो माबायदि बानायगोन जोङो जोङो घिखौ होसिगोन दा जोङो घिखौ सामसब्रैसो होगोन घिखौ जोङो मैदानि हिसाबै होनांगौ बेयाव आङो सामसब्रै घि होनाय जादों बिनि उनाव जोङो रिफाइन थावखौ होगोन रिफाइन थावा एसे मोजाङै होनांगौ आरो घियाबो मिलायनांगौ बिसोरखौ मोजाङै मिलायोबा दानिया जोङो सदा होसिगोन मानोना सदा होआबा खुरमाया बुगाया सदाखौ जोङो होबाय बारा बुरजा होनाङा थिग गावनि आन्था आइडिया खालामनानै होनांगौ सिगां जोङो मैदायाव थाव आरो घि सदा होनानै गोरानैनो मोजाङै मिलायनानै लाग्रोनांगौ सदाजों होनानै गोरानैनो मोजां मिलायनानै लाग्रोनांगौ मोजाङै लगायनानै गोरानै मोजां लगायना लाखानांगौ बेनि उनाव जोङो दै होगोन दैजों आरोबाव मोजां नाबावनांगौ बेयाव थाव खम जानायखाय एसे होदेरबावनाय जादों मानोना थाव खम जायोब्ला खुरमाया गोरा जानो नागिरो मोजां लानांगौ माबायदि जाजासिम नाबाय थानांगौ बेखौ बियो माबा बे मैदाया थैजासे मोजां नानांगौ मैदा थैजासे नानानै जेब्लानाखि मोजां मिलायजोब्बाय होनबाना जाबाय आरो खामफ्लायाव थाव होनायनि खारनानो जाहैबाय जेब्ला मैदाखौ नायो अब्ला सिथाबैनि थाखाय होनाय जायो जोङो मैदाखौ नाखांनानै नैबेबादि प्लेट बानायनांगौ जेरै जोङो जेब्ला नायो बियो गावनि आन्था एसे रोजा बांद्राय गोबाद्रायबो नङा बांद्राय रोजाद्रायबो नङा मिडियामनि खालामनानै जोङो प्लेट बानायनानै लानांगौ दानिया जोङो सिला सिला हानानै लाग्रोनोसै दानिया बेखौ हास'बावनांगौ बेबायदि थुख्रा हास'नानैसो अब्लासो बेयो खुरमा जायो दा जों बेखौ खुरमानि साइज खालामबाय जोङो न'आव जानाय खुरमाखाय जों बेखौ गोलाव गोलाव खालामाखिसै जों खान्दा खान्दा साइजैनो मोजां बानायलांनो नाजासिगोन
खुरमाखौ लगायखाबाय दानिया जोङो सारायखौ बहायसिगोन मानोना थाव गुदुङाव खुरमाखौ होआ थाव गुदुङाव खुरमाखौ सावोब्ला खुरमाया खालि सा सानियाल' खामो बेनिखायनो थाव गुसुआवनो होखानानै सावनांगौ अब्लासो मोजां जायो खुरमाखौ थावआव होनो लुबैदों आंना बोराय हारसिङै बिराद खस्थ' मोनबाय आंबो एसे हेल्प खालामसै नोंथांमोना नायलांदो जों बोराय बुरै खुरमा सावदों दिनै गोल्डेन कालार जाबाय नायनोबो समायना जाबाय नै आरो एसे नांबावगौ दानिया मोनबाय खांना दोनथ'सै लोगोफोर जोंना खुरमाया जाबायानो खालि सिनिजों लगायनांसिगौल' दानिया जोङो दै होनोसै बिनि उनाव सिनि होगोन सिनि होखांनायनि उनाव जोङो गाइखेर होगोन बेखौ आन्दाज खालामनानै होब्लानो जाबाय मानोना गाइखेर होनाया जाहैबाय खुरमाखौ गोथाव खालामो दानिया जोङो खुरमाखौ सिनिजों लगायसिगोन जेब्ला लगायो मोजाङै मिलायनानै लगायनांगौ भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो अन्तरनिफ्राय धन्यबाद होयो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबाव गोजोन्थों